ओरैबायदि गोलोमबाय आरोना गाइस मोन भिडिअ शुट खालामनाया ओमफ्राय नै अबस्था गैला आरोना माने गुस्थियाबो गासिन गासिनो आंनि मेगना गासिबो ओइ गुफ्राजोब्बायनो बे दामुदुफुर ना मामोनलाय हाजो खाथियाव दं आरोना गाइस मोजां लामा खाथियावनो नै शुटिं खालामदों नै गोलोमजोब्बाय सानैजोंनो जा खस्थ' मोनबाय दै गांबाय आरोना दैखौ लाबोफानो दै गांबायना दै गांबाय थांनोसै जा लानो हायो लालांनोसैल' बै ससे ना अबावबा हेलौ लोगोफोर दायो नै शुटिं खालामनो फैलायबाय आरोना लोगोफोर खिजु जानो आंबो दे बैयाव वाटारफल दं आरोना ओमफ्राय दैया दाबायदियाव गला ओमफ्राय एसे गयो माने एसे बोहैयो हरलाय मोनसे अबावखा लामा एसे टाइम पास खालामनोसै आंखौ सिगाङावसो लाखानोसै वाटारफला बेनो आरोना नै लोगोफोर दा दै गवा आरोना एसे बोहैयो लोंनो हायो आरामनो गुसुल'खा आरोना आं थाङासै गारिनिफ्राय ओंखारनो बाबाय ओमफ्राय नै बे हाजोजों थांनांगौ आरोना बेखौ गाहायल' नुदों मबाइलाव बे गोजौथार आरोना लोगोफोर मोजां नुदों बा गरमाव बाया दख'ना गानबा गरमसिन जायोना दख'ना नङा गस्लासोखा फैदो मा जायो नै माइबारि सुमफ्राम बारबावबाय लानोसै ना औ दे मिथिनायनानै थाबाय थांदों नामा दा थांनोसै लोगोफोर दा शुटिंआ जोब्बाय आरोना जोब्बाय माने जोबाखै ससेल' लाफैदों नालाय बेखायनो नेक्स्ट डेआव लाफैनोसै बरियाखा आरोना लोगोफोर नायना लादो एसे नोंथांमोना नै बेयावनो लाबाय आरोना बरिया लकेसन आरोना नैयावनो गोसोमोन लाबाय बेवहायनो जोङो शुटिंखौ एसे गोबाव खालामगोन आरोना माने थाब नुनाय नङा भिडिअआ माने जोङो सानसेयाव ससेल' क्लिप लादों आरोना बेबायदि हाखु दाखु खालामासै दा गरम ना बोथोरा बेखायनो गरम बोथोरखायनो जोङो थाब लायाखिसै आरोना ससेल' लाबाय जालानो हायो नै बरिया लकेसन मेंनानै दसे टाइम पास खालामफैदों जानोसै गासिबो नायबाय सिंग्रा आरोना नै लोगोफोर गोथाव नंगौना नङा जानोसै आरोना आंथ' बेफोरखौ जाया आं खालि बेखौ जाया बिगाबखौल' ओंखाम जानोसै गासिमोन अनलाजों मेवाजों अमा बेदरजों आरोना ओमफ्राय बेयो बयलारजों मटरजों कफिजों ओमफ्राय दालि जहल आरोना जानोसै ने मा होनो अके बाय जानोसै